19 कौटिखौनो हमना ला नङा होमबा 19 कौटि थाखा मोनसे जुदि माने बे इन्टार माने फुटबल लिगाव बे 6 सिडुल प्रिमियाम लिगाव जुदि बिथांमोन से जानानै थाङो बेहाय जोङो मानगोनां स्पिकारनि जुगेदि दानि जिथु सोलिबाय थानाय रिडिलिमिटेशनखौ लानानै जोङो एसेम्बलियाव सावरायनो थाखाय सम बिदोंमोन दा बिथांमोना बे समखौ जोंनो होनो नागिरिनि थाखाय बा मा खारनाव होनो नागिराखै मानो होनो हाया जों बेखौ हाउसनि गेजेरजों कुइसन खालायदों नाथाय दुखुनांथावना बाथ्रा जा बर्तमान आसाम नाङैनो आसाम डिलिमिटेशनखौ लानानै जों सावरायदों बेखौ गोबां दल संगठन बिटिसिनि रायजो राजाफ्रा जेरैबायदिहै लुगैदों बेबायदि जायनि थाखाय बेखौ दिनै दल संगठनफ्रा मोनफ्रोमबो दल संगठनफ्रा दिनै माने इलेक्शन कमिशनारनिसिम मोनसे मेमरेन्डाम गथायदों दा बेफोरखौ लानानै जों एसेम्बलियाव सावरायनो गोनांथार दं होननानै जोङो एसेम्बलिनि जुगेदि माखासे खोथाफोरखौ जों उत्थापन खालायोब्ला दिनै एसेम्बलिनि थ्रुयै जों मोनसे रिजलिउसन लानानै इलेक्शन चिफ कमिशनारनिसिम मानो जोङो बेखौ दैथायहरनो हाया बेखौ जोङो एसेम्बलिनि गेजेरजों कुइसन खालायनो नागिरदोंमोन आरो बेखौ सावरायनो नागिरदोंमोन दिनै जोङो रुलिंआनो जा अपोजिशनानो जा दिनै रायजोनि खोथाफोरखौ जुदि जों बे एसेम्बलिनि सिङाव सावरायनो मोनाब्ला बेहाय आरो बिनिख्रुइ दुखुनांथावना आरो मा थानो हागौ नंखायनो जोङो मैया एसेम्बलिनि गेजेरजों जों बेखौनो सावरायनो मोनैनि थाखाय जों एसेम्बलिनिफ्राय जों ओंखारनाय जादों दिनै जों नुनो मोनदों जे आसामाव केबिनेट डिसिसन लानानै दिनै जोङो नुनो मोनदों जे मोननै एमपि सिट जेरै माने मंगलदैयाव दरं जादोंमोन दरंखौ दिनै भैरबखुन्द नामनि मोनसे बिसोरो नाम सोलायनो थाखाय मोनसे केबिनेट डिसिसन लानानै दिनै दैथायहरनो नागिरदों आरो गुवाहाटीखौ दिनै प्रागज्यतिसपुर नामनि थाखाय बिथांमोना दिनै चिफ इलेक्शन कमिशनारनो बिथांमोना दिनै बेखौ दैथायहरनो नागिरदों आरो दिनै एसेम्बलि सेगमेन्टखौ बिथांमोना 6था नामखौ सोलायनो नागिरदों जेरै गबर्धनाखौ मानास नामजों बिथांमोना नाम सोलायनानै दिनै हरनो नागिरदों जुदि आसामाव जुदि केबिनेट डिसिसन लानानै दिनै बिथांमोना जुदि चिफ इलेक्शन कमिशनारनो जुदि हरनो हायोब्ला दिनै जों मानो बिटिसिआव एसेम्बलियाव जों बेखौ मानो सावरायनो हाया बे जोंनि थाखाय दुखुनांथावना आरो माने लासिंसिं बाथ्रा आरो नंखायनो दिनै जोङो बेखौ गासै बिटिसि बासि रायजो राजानो बेखौ जों फोरमायनो सानदों जे मा खारनाव दानि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबाय थानाय इउपिपिएल गभर्नमेन्टखौ सालायबाय थानाय प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै बेखौ मानो सावरायनो थाखाय खाबु होनो हायाखै दिनै नंखायनो रायजो राजाफ्रा जोंखौ भुल बुजिनो हागौ जों अपोजिसन हिसाबै जोङो रायजोनि खोथाखौ दिनै आवाज दैखांथारनांगोन नंखायनो जों दिनै क्लियार खालायना होनो नागिरदों जे दिनैनि थारिखआव बिथांमोना जिबायदि मोनसे नाटक बुंबाय थादों प्रमद बर' बिथाङा जिबायदि बुंबाय थादों जों मावग्रोदों जों सिन्था खालायदों मोजांनि खोथा नोंथांमोना मावग्रोदों सिगां जादों मोजांनि खोथा दिनै नोंथांमोना बे खोथाखौ लानानै दिनै जों रुलिं अपोजिसन मानो डिसिसन लानो हाया एसेम्बलियाव जों मानो डिसिसन लानो हाया बेसो जोंनि माने गिदिर कुइसन खुगाजों बुंबाथ' जानाय नङा प्रेक्टिकेलि दिनै जानांगोन नंखायनो जों दिनै नोंथांमोननि ससियेल मिडियानि जुगेदि रायजो राजानो बेखौनो जों मेसेज होनो सानदों बिथांमोना गोसोजों बुङाखै खुगाजों बुंफ्लाबाय थादों दिनै बिथांमोना दिनै बे खामानिखौ मावनो साहस गैया मानोना बिथांमोना दिनै हान्थु खरायनानै सरकार सालायबाय थानायनि थाखाय बिजेपि गभर्नमेन्टआ दिनै जि बुङो बेखौसो बिथांमोना मावो नंखायनो जोङो बिटिसि रायजो राजाफ्रा बिथांमोननि सरकाराव बिथांमोननि सरकार थानायाव जोङो रायजो राजाफ्रा जेबो बेनिफिट जायैखौ जों नुनो मोनदों आरो बेजों लोगोसे माखासे जों कुइसन लाबावदों दिनै नोंथांमोननो आंनो ससियेल मिडियानि गेजेरजों रोखायै फोरमायनो सानदों बिथांमोना बुंबाय थायो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ बिथांमोना बिराद साकरि होनायनि खोथा बुंबाय थायो दिनै जों नुदों आसामाव दिनै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड दिनै बिथांमोना दिनै एपइन्टमेन्ट होनो हादों दिनै बिटिसिआव मानो होनो हायाखै जों बेखौ कुइसन लाबोदों जे आसाम डाइरेक्टर माने रिक्रुइटमेन्टनि 2022 आरो 23नि ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि गेजेरजों दिनै बिथांमोननो आसाम सरकारा दिनै साकरि होनो हाबायबा दिनै जों बिटिसिआव साबैसे मानसिफोरनो जों साकरि होनो हागोन होनना जों जेब्ला कुइसन खालामो बिथांमोना जेबो एन्सार होनो हायाखै प्रमद बर'आ निजा होनांदों निल नोंथांमोना नायबानो जाबाय निल बे आं होनाय नङा जों कुइसननि गेजेरजों जों लाबोदों बेखौ जोंनि मानगोनां बिपिएफनि MCLA जेम्स बसुमतारी बिथाङा दिनै कुइसन लाबोदोंमोन जे बे जोंनि थाखाय दुखुनांथावना नंगौना नङा आसामाव जुदि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड जुदि होनो हायोब्ला दिनै जोंनि बिटिसिआव मानो होनो हायाखै बिथांमोना साकरि होनायनि खोथा बिराद बुंबाय थायो थाबनो जोङो बेखौ माने एग्जाम फाथिनानै जों होगोन होननानै बिथांमोना बुंबाय थादों जानुवारिनि गेजेराव होगोनामोन बिथांमोना
साबैसे होनो हाखो सासेनोबो होनो हायाखै ओंखायनो जोंनि थाखाय लासिंथिं आरो दुखुनांथावना बाथ्रा दिनै बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबाय थानाय प्रमद बर' सरकारा दिनै साख्रिखौ सासेबो होनो हायाखै आरो बेहाय मोनसे दुखुनांथावना बाथ्राया नैबेबाव जे थांनाय बाराव जिथु माने ISPL माने बेहाय इन्टार सेक्सनेल फुटबल प्रिमियाम जिथु लिग जादोंमोन बिनि गेजेराव जों सोंदों जोंनि MCLA प्रकाश बसुमतारी बिथाङा सोंदोंमोन जे थांनाय बाराव माने बेसेबांनिखि खरसा जाखो बे इन्टार प्रिमियाम लिग माने सिक्सनेल प्रिमियाम लिग जिथु कम्पिटिसन बिथांमोना होदोंमोन बेहाय बेसेबां खरसा जाखो होननानै जों सोंदोंमोन बिथांमोना खरसाखौ देखायदों 19,44 लाख माने 14,749 बिथांमोना खरसा देखायदों दा बेसे खरसा जादोंसो बेखौ रायजो राजाफ्रा सिन्था खालायगोन जोङो रायजो राजानि गेजेराव बिथांमोना 19 कौटि 19.5 कौटिखौनो हमना ला नङा होमबा 19.5 कौटि थाखा मोनसे जुदि माने बे इन्टार माने फुटबल लिगाव बे सिक्सनेल प्रिमियाम लिगाव जुदि बिथांमोना बेखौ खरसा खालायनाया जोंनि थाखाय बे मोजां ना गाज्रि जोङो बेखौ फुटबल माने लिग फाथिनाय जों गाज्रि मोनाखै इन्टार सेक्सनेल माने प्रिमियाम लिग फाथिनायखौ जों मोजां मोनदों बा माने बिथांमोना जिथु माने इन्टार सेक्सनेल फुटबल मेच फाथिनायाव जों गाज्रि मोनाखै खिन्थु खरसाया बारा जायाखैना जोंनि मथेथ' बारा जादों ओंखायनो जों बिथांमोनाव बार सोंबाय थादों बुंबाय थादों मानो फैसाखौ नांगौ जायगायाव मानो बाहायाखै नाङै जायगायाव मानो बाहायदों बिथांमोना बिराद मोजां गभर्नमेन्ट सालायदों होनदों जों मोजां मोनदों नाथाय मोजां जायगायाव बाहायदों ना गाज्रि जायगायाव बाहायदों बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन ओंखायनो जोंनि मथे दिनै जों नुदों BTCआव फैसा गैया नांगौ धरनाव जोङो जिबायदियै माने थिकादारफोरनो बिल होनो हायाखै जोङो दिनै थिकादारफ्रा दिनै जायफोर पुराना बिल मोननो गोनां दं बिथांमोना बिराद बुंबाय थादों बिलखौ होनांगौ होननानै दिनै जुदि बे माने इन्टार सेक्सनेल फुटबल मेचआवनो जुदि बे फुटबल कम्पिटिसनाव जुदि 19 कौटि जुदि बाहायोब्ला आरो बाखि मोननांगौ फैसाफोरखौ जायफोर माने दिनै इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट लाइनाव खामानि मावनाय बिथांमोना दिनै मोनैया बे मोजांसो ओंखायनो दिनै बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा आरो मोनसे खोथाया जाहैदों दिनै फैलायबाय जोंहा XNDB फोरनि दा XNDB फोरनि केसखौ बिथांमोना मावबाय थादों होननानै बुंदों मोजांनि खोथा जों मावनायखौथ' गाज्रि मोनाखै जों मोजां मोनदों नाथाय बेहाय बिथांमोना जों सोंदोंमोन सोंनायनि गेजेरजों मोनसे एन्सार बिथांमोना जोंनो होदों जे बिथांमोननि एन्साराव जोङो बारा गोजोननाय गैया बिथांमोना सोलिगासिनो दं हाइनास आरो नन हाइनासनि गेजेरजों बिथांमोना बुंनो केसा सोलिगासिनो दङ जों लुगैदों मा हाइनासानो जा नन हाइनासानो जा जेलाव थानाय माखासे रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे XNDBफोर जायफोर जेलाव दङ बिथांमोना गनांगौ दा बिथांमोना दिनै डिफारेन्स लाबोनानै दिनै हाइनास आरो नन हाइनासाव माखासे बिसार खालायगासिनो दं होननानै दिनै बिथांमोना दायखौ एरायनानै थानो नागिरो दिनै जों नुदों माखासे NDB सेंग्राफ्रा फैयो जोंजोंबो सावरायफैयो बिथांमोना सानफ्रोमबो कर्टआव हाजिर जाहैबाय थानो गोनां जादों केसा जुदि नोंथांमोना दिनै बेखौ बिसार खालाय फोजोबनायनि प्रक्रियायाव थांबाय थादोंब्ला कर्टआव थांनानै जुदि हाजिर जाबाय थानांगौ जायोब्ला दिनै जायफोर हाजिरा मावनानै जायफोर दिनै लेबार खालायनानै सोलिबाय थादों बिथांमोनाथ' बिराद खस्थ' मोनबाय थादोंना ओंखायनो बिथांमोनखौ जों खावलायदोंमोन बुंदोंमोन जोङो नोंथांमोना जे केसखौ फोजोबगासिनो दं होननानै बुंदों दिनैसिम मानो जोबनो हायाखै जायफोर दिनै NDB सेंग्राफ्रा माने रिहेबिलिटेसन मोननो गोनां दं पुलिस भेरिफिकेसन जागासिनो दङ दिनै पुलिस भेरिफिकेसन जानानै दिनै थाबथाना थाबाय बिथांमोना दिनै 4 लाख करि मोननो गोनां दं दासिमबो मोनाखै आरो गोदान मोनसे बिथांमोननि बाय'डाटा नागिरबावदों मोनसे फिलआप खालायनो थाखाय हरबाय थाबावदों दिनै मानि थाखाय बे गोदान दिनै फिलआपल' खालायनांगौ फर्म फिलआप खालायनानै जुदि हरबाय थानांगौ जायोब्ला दिनै मा जागोन नंखायनो दिनै बिथांमोना जि बुंदों गासिबो नंखाय प्रमद बर' बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों जेरैबायदि बुंदों बिदि नङा बिथांमोना दिनै प्रेक्टिकेल सरकार सालायनाया फेइलार बे फोरमान जादों दिनै जोङो बेखौनो बुंनो नागिरदों रायजोनि गेजेराव जे बिथांमोना साकरि होगोन होनना बुंदों बेबो मिसा खोथा थगायबाय थादों आरो जायफोर दिनै बिथांमोना NDBनि सेंग्राफोरनि रिहेबिलिटेसनखौ दिनै होनायनि खोथा बुंदों बेबो मिसा दासिमबो होनो हायाखै केसाबो दाबो जोबाखै नंखायनो दिनै बिथांमोना जे मोजां सरकार सालायनो हादों होननानै जों बेखौ गनायनो हाया जायनिखि दिनै जोंनि संग्रामनि गेजेरजों जोंनि BTCआव थानाय साफ्रोमबो बर'जों लोगोसे गुबुन हारिफ्राव दिनै हास्थायबाय थादों जे डिलिमिटेसनाव दिनै जोंनि बे
दरं जानो नाङा उदालगुरि माने लकसभा जानो नांगौ होननानै दिनै डिमान्ड खालामबाय थादों दिनै बेखौबो बिथांमोना दिनै इनिसियेटिभ लानो हाया होमब्ला जों मा सरकार बिथांमोनखौ जोङो सरकार दं होननानै जोङो गनायनो हागोनसै नंखायनो दिनै जोङो ससियेल मिडियानि नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों जे बर्तमान इउपिपिएल सरकारा जे फेइलार बर्तमान माने इउपिपिएल सरकारा जे मोजां सरकार सालायनो हायाखै नांगौ बायदि बिथांमोना दिनै थाखा फैसाबो खरसा खालामनो हायाखै दा दिनै बे 2023 आरो 24 नि बाजेटखौ दिनै बिथांमोना थाइसेबो थाखा लाबोनो हायाखै आरो दिनै बे बिटिआर शक्तिनि फैसायाथ' थाइसेबो फैखायाखैनोसै बिथांमोना फैसाखौनो खरसा खालामनो हायाखै थारमाने बिथांमोना पावारखौ लानानै दिनै सरकारखौ मोजाङै सालायनो हायाखै दिनै बेखौ जोङो माने अपोजिसन जानानै जों दिनै थाङोब्ला बिथांमोना जोंखौ बुंनो नंखाय फिसा खोथा लानानै बिथांमोना दिनै कुइसन खालायो बे कुइसनखौ दिनै बिथांमोना कुइसनखौ नङै कुइसन खालायनानै ओंखारना थाङो होननानै दिनै जों बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंनो नागिरदों बे मिसा खोथा बिथाङा फिसायानो जा गिदिरानो जा एन्सार होनो हायाखै जुदि बे सावरायनायनि जुदि परिबेक गैयाब्ला जों बिथांमोनजों सावरायनानै मा बेनिफिट जागोन नंखायनो जों दिनै नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजानो जों बेखौनो फोरमान खालामनो नागिरदों जे बर्तमान प्रमद बर'नि सरकारा जे मोजां सालायनो हायाखै थाखा फैसाबो मोजां बिथांमोना खरसा खालामनो हायाखै बिथांमोननि सरकारा कारापसननि अनगायै दुर्नितिनि अनगायै पार्सेन्ट जानायनि अनगायै बिथांमोना सरकार सालायनो हायाखै बे दिनै फोरमान जाबाय आरो नंखायनो बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन थेंक इउ बे समावहायथ' जों दिनै आंल' बुंनाय खोथा नङा साफ्रोमबो बिटिसिनि सुबुंफ्रानो बेखौ बुंगोन जे जोङो 2003 सुक्तिनि स्पिरिट मथे जोंहा बिटिसिआव माने एमपि मोननै सिट जानांगौ आरो बेखौ लानानै जों बुंदों जे दिनै जोङो बिटिसिनि पलिटिकेलि जोङो जाहाथे डिप्राइभ जानो नाङा बेखौ लानानै जों खावलायदों जे जोंहा बिटिसिनि जिथु सुबुं अनजिमा जिथु संख्या बे जोंहा दसेसो थोजासे दिनै मा खारनाव दिनै जोंनो उदालगुरि आरो दिनै क'क्राझार मोननै लकसभा सिटखौ दिनै होनो हायाखै मोनसेल' दिनै माने क'क्राझार होबाय दिनै जोंनि उदालगुरिखौ दिनै दलगाव मंगलदै ओमफ्राय चिपाझार बेबायदि रङिया कमलपुर बिथांमोना दिनै आरो मोनबा बिटिसिनि मोनबा सिटखौ लानानै दिनै बिटिसिजों दिनै बिटिसिआव थानाय माखासे बे गासै 6टा MLA माने सिट माने MLA समस्तिखौ लानानै दिनै मानो बे माने दरं लकसभा जों सरजाबनो गोनां जाखो बिसोर गिदिर मोनसे कुइसन जादों नंखायनो जों बेखौ बुंदों जोंनो पलिटिकेलि दिनै जोङो जाहाथे डिप्राइभ जानो नाङा नंखायनो जोंहा दिनै जोङो दिनै साफ्रोमबो बर' सुबुंजों लोगोसे साफ्रोमबो गुबुन हारिफोरखौ खावलायदों बिटिसिनि साफ्रोमबो सुबुं माहारि रायजो राजाखौ जों खावलायदों जे जोंनो आलादा मोनसे लकसभा सिट उदालगुरि समस्ति नांगौ होननानै जों डिमान्ड खालायदों दा बेखौ जोङो चिफ इलेक्सन कमिसनारनो जोंबो मेसेज हरदों जोंबो मेम'रेन्डाम होदों जाहाथे बेखौ चिफ इलेक्सन कमिसनारखौ जों खावलायगोन जाहाथे बेखौ जोङो पलिटिकेलि जाहाथे जोंनो बे अधिकारखौ जाहाथे जोंखौ डिप्राइभ खालाया आरो इलेक्सना जुदि रायजोनि जुदि होसिख्रावनायखौ जुदि खोनासङाब्ला बेखौनो जों साननांगोन सोरबा राजनितिकनि बा सोरबा गभर्नमेन्टनि बिथांमोना प्रेसाराव बे खामानिखौ मावनांदों होननानै जों बेखौ जों साननो गोनां जागोन मानोना दिनै रायजोनि आवाजखौ रायजोनि होसिख्रावनायखौ जुदि बिथांमोना बुजिनो सेस्था खालायाब्ला बेखौ दिनै आरो जों मा होननानै बिजिरनो हागोन बेखौ बिजिरनांगोन उफाय गैया जों सिन्था खालायथारनांगोन मानोना दिनै नुदों बिनि थाखायनो दिनै राजनितिनि थाखायनो जों दिनै साफ्रोमबो माने आसामनि सुबुंफ्रा दिनै होसिख्रावदों बे नांगौ बायदि जायाखै होननानै बुंदों सोरनिबा थाखाय मोजां जानो हागौ सोरनिबा थाखाय जायाखै दा नंखायनो बेखौ मोजां बिसार खालायनानै जाहाथे माने चिफ इलेक्सन कमिसनारा जाहाथे बे रिडिलिमिटेसनखौ मोजां सिन्था खालायनानै थिग खालायनानै होयो आरो ससियेल मिडियानि बेखौ लानानै जों मैया एसेम्ब्लियाव सावरायनो थाखाय जों सम बिदोंमोन जुदि आसामाव नामखौ सोलायनो थाखाय बा समस्तिनि बाउन्डारिफोरखौ सोलायनो थाखाय बिथांमोना जुदि केबिनेट डिसिसन लानानै चिफ इलेक्सन कमिसनारनो जुदि केबिनेट डिसिसन लानानै जुदि मेम'रेन्डाम जुदि हरनो हायोब्ला जोङो काउन्सिलाव मानो बेखौ डिसिसन लानो हाया रुलिं आरो अपोजिसन जों बेखौ मानो डिसिसन लानो हाया होननानै जों बेखौ मैया सम बिदोंमोन दा बिथांमोना सम होयिनि थाखायनो जों मैया एसेम्ब्लिखौ टेक खालायनो गोनां जादों कारना बेनो जे बर्तमान जोंनि समस्या बे जोंनि समस्याखौ जुदि जों दिनै बेहाय चिफ इलेक्सन कमिसनारनो जुदि जों मेम'रेन्डामनि जुगेदि जों मेसेज खालायाब्ला सोर खालायहरगोन नंखायनो जों नुदों जे बर्तमान जों लुगैनाय बायदि खामानिखौ जों बे सदनाव सावरायनो मोनैनि थाखायनो बिनि थाखायनो जों मैया खुद्रिनानै दिनै मैया जों एसेम्ब्लिखौ नागारनानै फैनो गोनां जादों आरो मोनसे खोथाया स्पष्ट बेनोथ' साननो गोनाङा जों दिनै नोंथांमोना नुखादों जों BPF राजनिति दल हिसाबै मोनसे जोङो मोनफ्रोमबो साब डिभिजन बा मोनफ्रोमबो माने सार्कोलनि थ्रुयै जोङो मेसेज खालायहरदों बा मेम'रेन्डाम जों हरदों जे चिफ इलेक्सन कमिसनारनिसिम मानोना जोंनो नांथारगौ जाथारनांगोन दिनै जोङो गासै
BTC आव जोंहा 15टा MLA समस्ति जानो थांगासिनो बेखौ जोङो वेलकाम खालायगोन बेखौ जों सापर्ट खालायगोन बिनि थाखाय जों आरो बेहाय जों बुंबावदों बेनो जोंनि थाखाय थोजासे नङा जुदि MLA खौ जुदि 15टा खालायना होदोंब्ला खालायना होनो हाबायबा दिनै MP हिसाबै उदालगुरि समस्तियाव मानो हायाखै मानोना क्राइटेरिया मथे जोङो बेहाय जों होनो हानाय केपासिटि दङ इलेक्शन कमिशनारा बेखौ होनो हागोन बा बाउन्डारिखौ थिक थाक खालायनानै बेखौ खालायनानै होनो हायो नाथाय दिनै जोंखौ बेनि थाखायनो दिनै जोंनि बे मोननांगौ अधिकारखौ जुदि जोङो बे 11टा MLA समस्तिजों जोङो दिनै सरजाबफानाया मा माने आन्दोआव मा माने रहस्य थाखोमानो हागौ बेनि साननो गोनां जादों ओंखायनो जों बुङो दिनै जों अत बोसोर उदालगुरिनि माखासे समस्ति ओनसोलफ्राव जायखौ जों उदालगुरि माने लकसभा हिसाबै जों बुंदों दिनै जोङो भटखौल' होबाय थानो गोनां जादों जोङो बिनि बेनिफिटखौ जों मोनाखै ओंखायनो जों खावलायदों जे जोंहा आलादाहै उदालगुरि मोनसे लकसभा जायोब्ला जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि हाबाफारिखौ जों मावनो हागोन आरो जों पलिटिकेलि जों डिप्राइभ जानाय नङा बिनि थाखायनो जों बिबाय थादों दिनै दरंआनो जा बा सिगांनि मंगलदैयानो जा बा भैरबखुन्द नामाकरणानो जा बेहाय नामजोंल' मा थानो नामजोंथ' जों जेबो बेनिफिट जायाना आरो जोंनि आन्दलना नामनि थाखाय नङा जों नागिरदों मा जोंनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय जोंनि ओनसोलनि पलिटिकेलि जों जाहाथे डिप्राइभ जाया गणतन्त्र देशआव सासे देशनि नागरिक हिसाबै जों बेहाय अधिकारखौ मोननो थाखाय जों दिनै आन्दलन खालायदों मोननो थाखाय जों पलिटिकेल जाहाथे डिप्राइभ जाया जों बेखौ समस्तिखौ जों डिमान्ड खालायदों दिनै बेखौ कनस्पिरेसि खालायनानै जुदि जोंखौ बे समस्तिफोरखौ जों गुबुनजों सरजाबफानानै बेहाय जोंखौ जुदि आलादा रोखोमाव जुदि नोजोरजों नायनानै जोंखौ जुदि बिदि गादबबाय थायोब्ला जोंनि पलिटिकेलि जोंखौ डिप्राइभ खालायबाय थायोबा जों बोरै उन्नयन जानो हागौ ओंखायनो दिनै कनस्टिटिउसनेलि 6 शिड्युलनि नर्म्स मथे जोंहा दिनै बे गोलैयो जे दिनै 15टा सिटनि गेजेरजों मोननै लकसभा सिट जानो हायो जों बेखौसो बुंबाय थादों दा बेखौसो जों बिदों नंखायनो BTCनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ मोनफ्रोमबो दल संगठनखौ जों ज' जानानै खावलायनांगोन बे खुनु पार्टिनि डिफारेन्स लाबोनाङा दिनै पलिटिकेलि सोरबा BPF दिनै UPPL होनलायनाङा मानोना बेखौ सावरायनांगौ बे समस्याया साफ्रोमबो सुबुंनि समस्या मोनफ्रोमबो फरायसा आफादनिफ्राय लानानै दिनै बनसुनिफ्राय लानानै गुबुन गुबुन दल संगठन गासिबो दिनै BTCआव रायजो जानाय सुबुं माहारिफ्रा दिनै बेखौ लानानै कनसियास जानांगौ आरो बेखौ लानानै जरदार हुसि खालामनांगौ जों बेखौसो बुंबाय थादों जों रावनिबो एगेन्स्ट नङा सोरबा BJPनिबो एगेन्स्ट नङा खोथाया जाहैदोंबा दिनै सिस्टेमाव थांनानै जोंनो अधिकारखौ जाहाथे जों बन्सित जाया जों बिनि थाखायसो आवाज होबाय थादों ओंखायनो चिफ इलेक्शन कमिशनारनिसिम जों बेखौ मेसेज पास खालामनांगौ मोनफ्रोमबो दल संगठन साफ्रोमबो माने कनसियास माने इन्टेलेक्सुवेल सुबुंफ्रा दिनै बेखौ चिफ इलेक्शन कमिशनारनो मेसेज पास खालामनांगौ जे बेहाय माने कनस्टिटिउसनेलि क्राइटेरिया थासेयावबो दिनै जों मानो जोंनि उदालगुरि समस्ति हिसाबै दिनै मानो बानायनो हायाखै माखासे जों नुदों गोबिन्द बसुमतारीनि जों माने निउसाव खोथा बुंनायखौ जों नुदों बिथांमोना बुंदों नामनि थाखायल'सो दा दिनै उदालगुरि आरो दरं बे मोननैजों दिनै बिथांमोना सरजाबनानै दोननानै दिनै नामनि थाखायल' दिनै भैरबखुन्द बिबाथ' जानाय नङाना दिनै बिथांमोना मा बुंनायखौनो जोंबो बुजिदों बिथांमोना दिनैनि थारिखआव जोंखौ थगायनानै जोंखौ जाम्बा खालायनानै बिनिफ्राय जोंखौ गोजानाव दोननो नागिरबा जानाय नङा जोंनि अधिकारखौसो जों बिबाय थादों दिनै बिथांमोना दिनै पावाराव थादों होननानै सरकाराव एखेलेगे थादों होननानै दिनै सरकारखौ नारसिननो हायाखै बिथांमोना गावसिनि सरकाराव नारसिननो हायै बेर्थताखौ बिथांमोना दिनै रायजोनि गेजेराव बुंनो हायिनि थाखाय बायदिसिना खोथा बुंनानै सोरखौबा टारगेट खालायना बुंनानै दिनै दायखौ एरायनानै थानो नागिरदों जों बुंबाथाय 17 बोसोराव मा खालायखो 2007आव जिथु मोनसे माने लिस्ट ओंखारदोंमोन बेखौनो बिथांमोना बुङै बुङै एरायना थानो नागिरो बै समाव लिस्ट ओंखारदोंमोन दिनैबो लिस्ट ओंखारदों बे लिस्टनि थाखायथ' जों दिनै बुंदों बे लिस्टआ फाइनाल ड्राफ्ट जेब्ला जानानै फैगोन अब्लाथ' नों फाइनाल ड्राफ्ट जाखांना फैनायनि उनाव नों जेबोथ' बुंनानै हानाय नङाना दिनै नंखायनो जिथु सम थासेयावनो जुदि जों आवाजखौ होआब्ला सम थासेयावनो जुदि जों जोंनि नांगौखौ जों बिनानै लायाब्ला उनाव बिनानै मा लाब जानो नंखायनो दिनै बिथांमोना जिबायदि खोथा बुंनानै दायखौ एरायना थानो नागिरदों बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायबानो जाबाय